खुलुमबाय लोगोफोर, बड इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 10 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 23 आघन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाया गोजौ जागोन। दिनै फिसा फिसा थांखिफोरखौ मोनफुंगोन। खामानि थिलियाव सोलो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि हानजाजों गोरोबलायना लाखि। सानथांखि बादियै रांखान्थियारि महरै खरसा खालाम। गोनांथि गैयै खैफोदनिफ्राय गोजानाव था। नखरनि सावरायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। नोंथांनि आंगोफोरनो सम हो। सावस्रिनि थाखाय दोगोन जानायाव गोसो हो आरो गोथौ हां लानायनि आदबफोरखौ सोलों। मोनाबिलियाव नोंथाङा माबा मोनसे सोरजिलु खामानिनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। बृषभ राशि। दिनै धैर्यजों खामानि माव। मोनसे फिसा गोरोन्थिया मोनसे गिदिर जेंनायाव सोलायनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां राहा ला। जायखिजाया गिदिर रां थिसननायखौ दासिमनि थाखाय दोनथ'। जुदि नोंथाङा खामानियाव दिदोमथि लाखिगोन अब्ला नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। न'आवनो गथ'फोर एबा बैसोगोरा सोद्रोमाफोरखौ जोथोन ला। सावस्रिनि थाखाय उन्दुनायाव गोसो हो। दान्दिसे जिरायनाया मुलाम्फा गोनां जागोन। बेलासि समाव सोरबा लोगोजों सावरायनाया नोंथांनो मोनसे गोदान सानस्रि होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सावरायनाया नोंथांनि सोमोन्दोआव दुंब्रुदथि लाबोगोन। नोंथांनि सावरायनायखौ रोखा लाखि। फरायनाय एबा दिन्थिफुंनायाव जाफुंसारनायनि इसारा थायो। मोनसे फिसा दावबायनायनि थांखिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। रांखान्थियारि बाथ्राफोरा दिदोम थागोन, नाथाय फिसा फिसा दोनथुमनाय राहाफोरखौ आजावना ला। नोंथाङा मेलेमारि सांग्रां जागोन। ध्यानआ एकाग्रताखौ बांहोगोन। मोनाबिलियाव माबा मोनसे आरिमु एबा मोजां मोननायाव हगार। गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनै नखरारि बिबानफोरा बांनो हागौ। समानथि आदबजों खामानि माव। मावख'नि सासे लोगोनि हेफाजाबजों नोंथाङा खुसि मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। साननानै फिसा फिसा रां थिसननाय। मेंनाया नोंथांनि सावस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। जिरायनाया गोनां। ध्यानआ गोसोआव गोजोन लाबोगोन। बेलासि समाव खाथिनि बाहागिफोरजों सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि खामानिया दैदेननाय आरो गावखौ दिन्थिफुंनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। बिबान ला नाथाय बांद्राय फोथायथि दाजा। समाजारि हाबाफारिफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। गोदान सुबुंजों लोगो जानाया जाथावना। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि खाबुफोर दं, नाथाय गावनि खरसाफोरखौ सामलाय। सावस्रिया मोजां थागोन। रेजें ब्याम खालामबाय था। नखरनि गेजेराव गोरोबलायनायखौ बांहोनो नाजा। बेयो नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा खमला गाब। कन्या राशि। दिनै खामानि थिलियाव आब्रुथि आरो बिथांखि लानाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। गुदि खिथाफोराव गोसो हो। रांखान्थियारि नोजोरजों नायोब्ला दोनथुमनायनि फारसे फिसा आगान लानाया मुलाम्फा गोनां। जायखिजाया डकुमेन्ट एबा रादाय खानायखौ गोसो होना फराय। गोख्रै दाखालाम।
सावस्रियाव एसे सानाय जानो हागौ। मोनाबिलि समाव नखरजों थां, अननाय आरो हेफाजाब बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। तुला राशि। दिनै समानथि आरो गोदैजों खामानि माव। रायज्लायनायाव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय बारग'नो हायो। बाहागोदारिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव रोखा सोदोब लाखि। साननानै गोरोबथा खालाम। सोरजिलु खामानियाव नोंथांनि गोसो दुंनाया बांनो हागौ। बेखौ सम हो। रांखान्थियारि महरै साना नर्मेल जागोन। सानस्लाबै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। सावस्रिनि थाखाय गावनि मेगन आरो गोदोनाखौ जोथोन ला। मोनाबिलियाव लोगोफोरनिफ्राय गोजोननाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थांखि आरो नोजोरा मोजां फिथाय होगोन। आन्दोनि बाथ्राफोराव सांग्रां जा। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। दिनैनो दाहारजों सोमोन्दो थानाय जायखिजाया बाथ्राखौ थि दाखालाम। गोसोआरि सोमोन्दोआ गोथौ जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि थाखाय मेडिटेशन आरो प्राणायामआ मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव आदब खायदायै बिथांखि ला। फिथाइया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो निला गाब। धनु राशि। दिनैनि समा गोथारथि आरो गोदान बिथांखिफोरनि थाखाय मोजां सम। मेलेम आरो सोलोजों आवगाय। दावबायनायनि खाबुफोरा मुलाम्फा जागोन। डकुमेन्टजों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरनिफ्राय सांग्रां जा। राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दङ, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। नखराव मोनसे फोरबोनि सोमोन्दै सावरायनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। रेजें ब्याम खालामनाया बाहायजाथाव जागोन। गोदान गियानआ मोजां खाबु लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनजेनगोन। सिगांनि नाजानायनि फिथाइया रोखा जागोन। नोंथांनि जिउ राहाया गोख्रों जानो हागौ। जुदि नोंथाङा गोदान बिबानफोर मोनो अब्ला फोथायथिखौ लाखि। रांखान्थियारि बिथिङाव गियान दिन्थि। दिनै माखासे दोनथुमनाय सानथांखिफोरखौ सानना नाय। सावस्रिया दिदोम थागोन। मोनसे आब्रुथि गोनां रुटिन लाखि। नखरनि सोरबा सासेनि बोसोन होनाया मोजां जानो हागौ। खोनासं आरो बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो गोदान दिहुनथाइया खामानियाव फैगोन। नोंथांनि हानजा आरो लोगोफोरजों सानस्रिफोरखौ फोरमाय। सानस्लाबै सोमोन्दोफोरा मुलाम्फा लाबोनो हागौ। नेटवार्किंआव गोसो हो। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। गोनांथि गैयै खैफोदनिफ्राय गोजानाव था। समाजारि सोरजिथाइया नोंथांखौ गोजोन होगोन आरो गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि मोनदांथि आरो अननायआ मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि मोनसे राहा जागोन। सोमोन्दोफोरा गोरोबलायनाय जागोन। नोंथाङा आरिमु, देंखो एबा सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागौ। बेखौ गोसो गोथारै ला। रांखान्थियारि महरै साना नर्मेल जागोन, नाथाय फिसा-फिसौ दोनथुमनायफोराव गोसो हो। जिरायनाय आरो समानथि आदारा सावस्रिनि थाखाय गोनांथार। बेलासि समाव गावनि गोसोखौ सिरि लाखिनो थाखाय गांसे बिजाब फराय एबा रेजें देंखो खोनासं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।